खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मासेयाव जे फवारनाय महर लानसनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फरायजोबो साइनाव जाबाय हानायावनो इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो फिसाजो थिनबाय थानायजों जाबजों बिमायाव समायनाय मोननायजों जाबजों एकदम सोब्रांबावबाय आरोना फिसाजोनि हेयारबेन्डखौ गाव हमा नालाय आरो माथोआव थारमाने दासो दुखां लोबखां खर' माथा मुथा स्र' दुगैजोबनानैहाय ओंखाम जानबाय आरोना ओंखाम दालि जानबाय माने बेयावसो इन्ट्र'खौ मारिनानै लाबाय आङो ब्लग बानायनो एसे अलसिया जादों मानसिया बोरैबा बानाय जाबाय थादों जारलासो आरोना आंजोंबो दालियाथ' रेगुलारखा आंना सानफ्रामबो बेनिफ्रायहाय माने मा संनो मा मानो बोरैबा जाबाय आरोना आङो गैया नालाय नै लांदां माहाजोन पटल थाइथाम दङ बेथ' फिसालानि उदैयावनो हाबगोन आरोना ओमफ्राय टमेट' आयो थाइसेयाबो नै बोरैबा जालायबाय बे थाइनैल' टमेट'आलाय मा जाबावनांगौ जाखो सामब्राम दरसिनानै एग्लिनोसै नामा सानबाय आं ओमफ्राय नैहाय आलाय-सिलाय जानानै दंथारो बेयो दासिमबो गोजाव होनो हायाखै आं दासिमबो बेवहाय जेबो मालाबा गोजाव होगोन र' बेफोरनो ओमफ्राय दावदै दङ आरो दंनायालाय बेफोरजोंनो माबा मोनसे खालामलाबायनानै जानोसै माने अखा हाबाय थाबाबो बाजाराव बोरै थांनो जायो थाङा मैगङा लांदां जायो बेनिफ्राय आरो नै दा सान्दुं दुंबाय बे एफा गोबाव अखा हानायनिया खामानिया हाखा फारा ओंखारलायबायना जि जोम सुनाय मा दं इलु इला सुस्रांजोब्बाय माने बाजाराव थांनो सोलाबासै माने अखा हाबाबो जारला सान्दुं दुंबाबो जारला आरोना सान्दुं दुंबा खामानिया भिर जायो अखा हाबा माने खामानियानो जाया जा दं बेखौनो लागावनोसै जोबस्रांबाय गैया बेखौनो इलु इला एसे गोदि मोदि आरोना मा मोना मोजां मा गाइखेर जानो गैला मा नै दय जाजोब्बाय ना आदा नोंजों नै गैला नोंखौ जा मोजांखौ जा दानो जाब्रा खालामजोबगोन नोङो सानैसो हाबायमोन आंखौ दाख्लैबो आरोना मा जानानै हामखो आब' नोङो मारै हामखो होननानै बुंहरदों आरोना लाजियो आङो बिदि होनबा हा अखानो थाया हरदो होनबा बिदि होनबा लाजियो आरोना आंबो दासो नाजालागासिनो दं नालाय ओमफ्राय थेवब्लाबो आं मा खालामदों बेखौ एसे फोरमायगोन माने रेगुलाराव मा एसे चेन्ज खालामदों माबा गोदैफोरखौ खम खालामदों ओमफ्राय बे फिसाफोर जाबानो सोफालाबायनाय जाफालाबायनाया बेफोरखौ इगनर मारिदों ओमफ्राय बाहेरा बुस्थु बे एखमबा चावमिन जायोना बेफोरो टटेलि बन्द आरोना माने चावमिन जायैया बहुत गोबावानो जाबाय माने बाहेरा बुस्थु चावमिन मम' खिन्थु जायाखै बे नङा थाथारनोबो हाया नालाय सिंग्रा जानाय जादों आरो गेजेरावहाय ओमफ्राय एक्सारसाइज एसे खालामदेरबायना ओमफ्राय जानाय लोंनायथ' नङा माने मोनानि जानायफोरखौ एसे थाब जानानै फोजोबदों आरोना खिन्थु नै दा सप्तासे जाबाय जेबो फल' खालामाखै थेवबाबो अजना बारायलाङाखै आरोना आप डाउन बेयावनो थाबाय थादों आरो ओमफ्राय बुरजा बायदि बारायनो होलाबो सानदों आङो बहुद खमायबावनांगौ दङ टारगेटआ खमसे खम आंना दा 5-6 केजिसो दंबावो आरोना 7 केजिसोआनो दंबावो अब्लासो सान्थि मोनगोन आङो खिन्थु बेखौ आं मोनहैगोन ना मोनहैया मिन्थिया इसेबां थांथारनो हायाबाबो दा जाखिनि लेभेलाव दं बेनिफ्राय एकदम दावखोनो होला आरोना आयै सनाफोर बै समाव बबे जरा मा मेजेम हाबनानै दंमोन आंनाव खुनु पात्ता गैया आरोना 8 केजिसो अजना आंनाव हाबब्रेलाबायनानै दंमोन आरोना थ' बेयो माइनास जादों आंना जानायफोरखौ बारा गारनो दरखार गैया आंनि हिसाबाव आरोना आं दा जा खालामदों लासै खालामनोबा आरोना ओमफ्राय टाइमखौ एसे मेनेज खालामनांगौ बुस्थुखौ चेन्ज खालामनांगौ बा बांद्राय साहा गोदैफोरनि जायगायावहाय ग्रिन टिफोरखौ लोंबा बा निम्बु जुसफोर दै गुदुंफ्राव बेफोरबायदि आरोना दा ओमफ्राय जागासिनो दादागिरिनो थेवबाबो मोनानिखौ थाब जायो आरोना बेखिनिल' ओमफ्राय बाखि दा आं बेलेग नाजाबावनो नागिरदों बै 5-6 केजिखौ हमनो थाखाय आरोना ओमफ्राय बेफोरबो जुदि जाफुङोबा फुरा गथा सेयार खालामगोन आङो दा आदारखौ माबागोनसै नै बिदि बारा गोदि मोदि लुइला जायोबा खामानि जानाय नङा आरोना हा ओमफ्राय ओरै पटल थाइथामखौ लेमहांहांआवनो आंना पार्सेल सफैबावबाय फिसाजो अबाय लानो थाङो बोरो मा दानिया आमाय होलांनाया बोरो देखो आरोना पार्सेलानो पार्सेलसै ini anak dasbinaनो अबाव गाखोनानै थायो खुनु हिसाब खिथाब गैया आरोना
डास्टबिनखौबो सक सकासो सुबाय थानांगौ मानो होनबा बिसिना सिन्थेन गाखोलायलाङो नालाय खेवनो आङो र' येस सनाफोर जगसो आरोना अयनुआ जागथारनो बेखौसो फुटुस फाटास स्टिलनि जग जा पेकिं खालामना हरदों देमला दोनदि गैयाबानो जाबाय आरो आङो अबेबा सोरनिबा इमेज होनायाव देमला दोनदि नुथारदों खुनु देमला दोनदि गैया मोजां थिगानो दङ आंनि बै मोनसे थाखानाया फुल बिहरफ्रांदों आङो इ हमग्राया एकदम फिसा आरोना नैयावसो ओरै बोखोलायदों आंनाव दंखायोना मोनसे ओमफ्राय बेखौ बिहरदों आरोना आङो बेखौ आं इउज खालामनाय नङा आं बेखौ बिखुनजो बिमानोसो बिहरदों आरोना दै गुदुं लायोना ओमफ्राय प्लास्टिकनि जगाव लानाय जायो दखानाव बायबाबो मोनोमोन खिन्थु आङो बिहरबाय आरोना आन्दार 300 खोब आरोना मालाबाफोर थांबा लांफानोसै माने जायखिया बिहरनानैसो दोनदों आरोना आङो दाख्लैनो बिहरनो नागिरदोंमोन बोरैबा बावजादों मोजां हरे कृष्ण आरोना सान्दुङा थिं थिं नालाय लुंगासे जिया रानस्रांजोब्बाय बेनिफ्राय आरो दंबावोसो माखासे लुंगासे आरोना दुरुङावनो ओमफ्राय सान्दुङानो एकदम गान्दु माखाखौ बाहेरायाव बहनलायनो दरखार गैया बिसिनायाव बिदि नाङो नालाय दुंखावजोबसैलाय बिसिनाया खनस्रांजोबसां जाबाय खनस्रांजोबनो हाजोब्बाय बेनिफ्रायहाय दाखालैनो खबर मोनखानायमोन आरोना आंसो बावनानै दङमोन आलासि फैनो लागामोन नायसुनाफोर आलासि आरोना आलासिनि थाखायबोथ' थानो थाखाय एसे साफ साफाय खालामनांगोन नालाय ओंखायनो एसे साफ साफाय खालामहांदों आङो ओरैहाय साफ साफायाथ' मा माने नैबेनि बग्राखौ बोखारनानै जाखिनि बुस्थु दङ बेफोरखौ एसे ओरै सेटआप खालामनानै दोनबाय आरोना पाथिखौबो खननानै दोनथ'बाय ओमफ्राय बग्राखौ दा सुला आङो गाबोन सुनसै आरोना दोनथ'बाय ओमफ्राय नै बेखौ बनोसै इयावनो फट' खेबाथ' सोर फैनो नागिरदों जोंनाव सोर फैनो नागिरदों जोंनाव सोर फैनो नागिरदों ए मादै फैनो नागिरदों जा बिमायं जादो नोंबो दे थ' येस बिनानाव फैनो नागिरदों आरोना बिमादै फैनो नागिरदों स्कुला बन्द'ना एसे जोंनाबो 15 आगस्टनि जन्माष्टमीनि बेहाबो बिमादै बायद'ना बन्द' जाथ'बाय नालाय बबे गोजानाव थांबावनो आरो बेयाव फैयाबो गोबाव जाबाय दाख्लै गरम बन्द'आवबो आंबो हरै नामायलांदोंबाबो लोगोआनो मोनलायलायासै बेयाव हाबथाबाय बङाइयाव आंहा थांबाय बिजनियाव गोबावानो जाबाय सानैजों लोगो मोनलायलायो आरोना ओंखायनो खाथियावनो होमबालाय सानैजों जगाजग जानोसै फैदों होननानैहाय दा इयावनो फैसिगोन आरोना गावबो थांगासिनो आङो होनबाय नालाय फैथोंसै दा एक्साइटेड जागासिनो दं आयौ नों देलायलायदों दिनै देलायदों आंनि बादि आयौ ओंलाय नोंखौ नायनो आं ओरै जायै नों मादैखौ नेगासिनो दं मादैखौ नेगासिनो आयौ नोंखौ मादैया मोजां नुदों होनलायलायगोन ना देलायनायखौ देलायफेरगोन आं फिसाखौ बोरैबा नुयोहाय बिमानि जाथि बिबैनाबो मुसुखुरां गैया दानांगोनसो देनां जारलासो बबेनि फट' खेबनानै पस्ट मारिबाय थादों बिलाय हेब्रै बेन्दों आइथिङा नुदों बेसे आजादि बिमानाव बुवा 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 उन्दुवा सानसे खयथा जाखो 5टा बारलायबाय सानसे उन्दुवा आसुरित फुङावबो 5:30आवनो सिखारनाय माबायदि थाया आयौ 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 जारलासो ओमफ्राय थिग बेजोंनो लोगोसे बिग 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 गुड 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 निउस दं आरोना आंनि थाखाय नोंथांमोननि थाखाय मा निउस आं मोनथिया बाट आं शेयार खालामगोन आंनि थाखाय एकदम हेपि निउस दं आरोना सोनाफोर शेयार खालामगोन आङो बिमादैखौ नेनो बेस्रा बिमादै फैनायजों उन्दुलांनायजों फोजाबाबो मोनला एबारना आयै जालाहाय मेगना आयहा मा दान्दिसे उनाव ओमफ्राय जोङो नै बाजार फारसे थांनो होननानै एसे ओंखारबाय आदाराथ' जेबो गैखाया नालाय आंना आगय लांजोबबाय बिसोरो माने फिसालाखौ टिउसन गनायनानै एसे देरि जाबाय जोङो
थ' दा आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आरोना दिनै मोनायाव जोंहा बिब' बिनानाव एसे सावरायमेल जासिगोन सानैजोंहाय दा जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा नर्माल सा ब्लग्सखौनो फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय खुसखबरिखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय